थांनाय 27 सालमानि सारिनि दामसिनिबो त्रिपुरानि लामब्रमानि त्रिपुरा मथाबाय IPF ति कथावै दिल्ली अभियान तिनिबाय सालैकावै थांगा सगने तंमने तिनिनो दिल्लीव फिया दामची थाम ट्रेन लेट इंगै जराव सगि मालिया ताबो कक्तमा सिमने जरातै बिहार लायै UP कानपुर जरा सगति सगति सावै मानका खना फुंनि आचुक दामबुरिओ सगिनाय दिल्लीव खना फुंनि दामचिउनो चेंनाय सिटिं डेमोन्स्ट्रेशन गेटा त्रिपुरालेन ते त्रिपुरालेन सामनो तयै नायनायदि खायनायदि चिनिमां पिलिव खनान सिमितो 30 नवेम्बर नि सिमितो जेग्रादा त्रिपुरालेन ते त्रिपुरालेन नि चबावो IPF तिते त्रिपुरामरा थांसाखौ चबा खाया थांदों दिल्ली जन्तर मन्तर तेबा ताबो सबैयाखौ ताबने बगै सबैयाते गुबुन सबैनो सार हामबाय चिनिं खानो तिनि सारि जराबो हायनो हाय बक्सनान जरा मानमनि बगै जों वान सकमानि हायंलिया तांगै हमाले 27 तारिख त्रिपुरा हानि आउटला रेल स्टेशननि जों 27, 28, 29 तारिख जों सौना तमन तिनि 29 तारिख बेलायखे ताबक वानामा सोंसा मुभमेन्ट खायथानेवा गोबांमा केबिंनो दङ हायबनि जों बनो पार खालायमा थांनाय तांगै जों तिनि 29 तारिख जदिबो जों 3टा जरावो सखांखलाय जों बेलायखे हामखौ खामों ताबक जरा बपर संनाय टाइम साइमालिया बने बागै जरा दिल्ली अभियान फायनाय आं ब्रनो रिक्वेस्ट खायनाय अब ट्रेन नि व्यापार ट्रेन एकटा स्टेशन आधा घंटा रो बाथागो 15 मिनिट 25 मिनिट 20 मिनिट खायै ट्रेन बाथागमने बागै चिनि मुभमेन्ट जेता टाइम टू टाइम सला तंमनि जों सगिमाया हायफानो आं कयनाय जतननो हा ताय दफानो हामजाक तंखाखलाय त्रिपुरासा 19टा जाति गोष्ठीनो अस्तित्व रखा खायनाय खलाय कष्ट तामा कष्ट मोंसाबैया अ कष्टनो जों मानैफानो आने 19टा जाति गोष्ठी सारा 12 लक्ष चिन बुकुं बारानो जों मोथांनानै बागै जारा फायनाय आं ब्रनसि कयनाय तांगै हमाले बाक्सा ट्रेनो दिल्ली मुभमेन्ट फायखौ तंमानो बनि बखा बाराङै मानो खालौयै मानो ट्रेनो जखन जानि खांखलाय अनेक कष्ट दङ मासाया मानुया मा बुगिबो दै गोरैङो जरा जरावो गाव बांलायफानो जों दिनै सह्य खालायै त्रिपुरा सानो मोथांनानै बागै जों दिनैबो दिल्ली रंनारै दङ दै खाना चिन मुभमेन्टनि तारिख जेखेबानो जों खाना 30 तारिखआव जों दिल्लीनि जन्त्र मन्त्र जों जबा खालायनाय अब जात दफानो फेगनानै बागै बनि बागै जे तिनि जों चिनि मुभमेन्ट फाइनेलनो आं जत्तनो सुस्थ'खे तंथुं गाहाम गोरोंखे तंथुं तै चिनि मुभमेन्ट बाहायनो साक्सेस खालायनो बागै जत्तनो बखाव हमचां तयै याक राङै बखाक राङै बरक थानिबा आं जत्त बखाक्राखे सामुताना बाय आं कबक जागो हामबाय जरा जे जारनि चबा खालायनो त्रिपुरा सरनो फिंना बागै ओ जारनिबो केबो खरगसो सा खामया एबा केबो मुससो अम हायरदन खोनाखा ओ जारनिबो साइमानो जानि माने तामा सुरु जबा खालायखा माने किसा हामिया रङै मानो क्रिटिकल तबे किसा असुस्थयै खानावो गनै कथा असुस्थ खानाफानो आबनो जा मानसाक सिने अरो जारा फाइने मुभमेन्ट फाइने बर तैदुलै दङ आबो वानानै गरै ते जबा फायके माने थैनाय अथवा थांनाय जबा फाइटिं फाइटार थैबो मानो थांबो मानो आरो आं 30 तारिख जदिबो जारा अरो फाइने राव सदु थांगा फाइखाया दिल्ली पार्लामेन्टनि जन्त्र मन्त्र बेरिकेड न सबायनानै बागै प्रस्तुत तनाबाय आं कबक जागो जन्त्र मन्त्र जखन बेरिकेड सबाय पार्लामेन्ट की रौना रवै जबा खालायखांखलाय दिल्लीनि जारा अरो पार्लामेन्ट तंनाय MP दंनो जों फुनुक गावनायखलाय फायदि थानसाने मारे फुंनायखे फाय आं तियार दङ जत तियार मा तंनाय अबसा Pulano, first of all, I like to thanks social media and press media. Biswas khainai Tiprasapuram, jara sungno sine Dilli Abhijan no teinai norge sungno
फकास खाइ दंमोन नंगौ पाइपलाइ हामबाय जों थानाय 27 तारिखआव सारिगनि 8टानि सिमि जों चेकमाने आगरतलानि सिमि ताबुक जों अलरेडि अलमोस्ट कानपुर गानाव सकपाइगा ताबुक जरा सुनो कोनो केबें मुंगरै सिनि डेमोन्स्ट्रेशन नाय खोनानि सिमि गेट तिबालेनो तैनाय ताइ सिनि लगी IPFT नि सिनि दफाना हामजानाय ताकुनो हामजानाय थांजाना हामजानाय बरबो फाइजाक बरबो सुंबाय बाक्सा गेट तिबालेननि सानमुंनो साना नै बरबो सुनो लगिरानानि फाइजाक जों लामा सिन ट्रेन लेट ओंखा जों दिनै हराव सगैनानि समावनो कम ताबुक नुकजागै दङ हाइपानो जों आइसुनि 4टा बा 5टाव जों दिल्लीयाव सगैनाय मने बागै जों लामाव दाबो कोनो जों जालक दंलायाखो आरो किसा मिसा बरक गोबांब्ला चालाय थाने किसा मिसा आबरं माननो कोनो किसु जागाव लास जारा दिगियो आसनाय रक बरक मानै बंगर फालपाय रक फालनाय रक हमते रक मान हमायगै बर किसा मिसा मासाय रक हनांगे सेंगाबनो फुलफिल खाइ दं दाबो কোনো प्रब्लेम ताबो जरूरत नुकजागिया ओंखाय नि खुब्रे ताबो खानागा जे तिनि सानानि तिनि सगैनाय अम सम्भावना गैखा ओंखाय जे पहिलाव जे शिड्यूल जे ट्रेन शिड्यूल खाइजांमोन आबले बुहुरो सगैना दंमोन एबा तांगै अम हायंना नाखाना सिनि राइट टाइम तो तिनि 5टा बा 6टाव दंमोन माने राइट टाइम 5टाव दंमोन अब ट्रेन तो सिनि मतो कमार्शियल या सिनि मतो बुकिंग से के कमार्शियल तांगै बरक हाय खाइगाबो तो साइमिया कमार्शियल न बरक ट्रैक रैने बरक बंगनो पासिंग खाइ दनो इंगे संनो अंगे ओ ट्रेन पास खाइना बागै संनो टाइम लॉस डिले खाइ दनखा बनि बागै जों तिनि बाय ताबो कानपुर जरा जों सफाय दङ अलमोस्ट जों जागा 8-9 घन्टा जों लेट म हाइमानखा ताइ किसाबो लेट माने सिनिबो कारण दङ ताम हिमालय बरक गोबां मा केबो फार्स्ट टाइम जार्नी खाइनाय दङ ट्रेन सिनि अर आबो दङ पेन्ट्री रग रमदि इउरिनेल बा आबर खाइना थांपु रग केबो गाहामका तै लजागलिया बनि बागै जागा गेप पनंखा आरो बिसंग हाफ गांका तै रग अब खाइमी आंके विभिन्न जागा तैबो शर्ट तैबो गाहामका मान्या के विशेष खाइने ट्रेन तो तै नांगौ जों फिनि तै नंगाने म खांसुनाने अमाय थै कार मखाय पेन्ट्री जागा थांनानै जतगुला जों तैनो सबसे बेसी इम्पोर्टेन्ट के बनि बागै जों विभिन्न स्टेशनाव थांनानै जों बरंनो स्टेशन मास्टर कक सावने जों तै दारो ताइ सिनि जे पेन्ट्री दंमोन आबनो जों क्लीन खायो अमायके जों किसा टाइम डिलें थाङो 1 घन्टा आधा घन्टा अमायके नाङै थाङो अमायके प्रत्येकटा स्टेशनावनो जों मा खायो ताम हिमालय सिनि परिवेश क्लीन दंगे सिनि बरक रुक सुगुं यांनानि कारण गोसाङैबो बाक्सा आबंगो सरे हामियांगो बाक्सा केबो बहक साजागो केबो बाक्सा तै गाहामके नंगियानि बागै बखर मिहिम जागो अमा हेरक कटकला किसा मिसा आमति रक दं नायनो अब कोनो प्रॉब्लेम करै सिनि मेडिकल टीम दङ सिनि मेडिकल टीम नि यागो जों दिनै फार्स्ट एड सिनि मेडिसिन अलरेडी दङ जों एनी टाइम जदि सिनि 11टा बुगियो एनी टाइम सिनि तिब्रा सारक जदि बिथि सानका जे कोनो पारपास तै जों अर कोनो मेडिकल टीम दंमोन सिनि डॉक्टर तो करै हायबना जों फार्स्ट एड सिन अलरेडी मेडिसिन जों तयारी खाइ फैगा दिनै निसो दिन खुब्रे खानागा खाना 30 डिसेम्बर नि सिमि पुइलानि साल जे तिब्रालेन ते ग्रेटर तिब्रालेन जे जबा खाना ओंना थाङै दङ गाबले कयतानि सिमि चेंजानाय खाना दन रक खाना से दिल्लीआव सगैनाय जों जतन गांगे बाहायके खानानि सिमि दा चेंगै मानो ना किसा जरा लेवै दा चेंजाना ना लेट टाइम खरा चेंजाना ना आबो तो सिनि बुबाग्रा साकलायनाय आरो तो आं आशाबादी खानानि बिसिङ खायनाय कारण जदि 5टा बा 6टा सय गांके जों आरो तिरक तो कोई मुसैया कोई नहीं किसा रेस खाइने माइती चाहिए कोई नहीं जों 12टा बा 11टा बा 12टानि सिमि जों जांनाय जंतर मंतर इनके मानन हं आशा खायो हायसि कक जों 5 घन्टा रेस मानाय ब्लार थाङै जदि 5टाव सय गांके गांके 11टा 12टा सिनि प्रोग्राम नायके जदेस जों टाइम मानाय दङ कारण जों एत दिन 3-4 दिन जों ट्रेनो दफानो हामजागोनै दफानि सिनि मान थाइनो जों सानानि बागै फाय दङ चाया नंगियावै दैमान नंगिया चाया नंगियावै जों अर तो मान थगिया सिनो पर्सनल ट्रेन तो मान थगिया भाई माने रक जों पाइनो माननांगौ कारण म तो कोनो कमार्शियल अर कोनो स्टोरबो करै कारण बने बागै जों दिसा पाइनानै थांदोनि कस्ट दङ अमाहाय बोरै बुसारक के जों दाबो अमाहायके बिबि प्रोजेक्ट अब बुगिवनो जों একটা कमिटी खाइगा फुड कमिटी नि मेडिकल कमिटी के नाइकल मम अमाहायके जों कमिटी दाबो गठन खाइदों खाना तो जे चबा चेंगा थाङै दङ गादिनि तिनि न पाइथाक साल तिनि जे पाइथाक हर तिनि ट्रेन जों जतन दंलायनाय ओंखाय ति खाना तो जे जन सेंक्राक जे तिप्रासारक जे चबाव फाइगा बरन पाइथाक कक्ताम गोसाननाय ब्लेक खानो आं बरंनो तो पाइपलाइ हामबाय मारनाय तामनि हिमालय
Tripura Rajya, not only Tripura Rajya, this is the first time in historical victory in Northeast. And sini Tripura to we are very deprived. So sini bagai ang bisnes kainani nong channel lok to Assamese rok na nai saimia. Ang Nagamis, Assamese, Mizo and Khasis, if they are seeing in this news, ang borong ni kogway bang saiman kamu, I can speak all the Northeast around Barota Basang mano. Angke borong no bang sana musung mani. Hai pun ang borong ni kenang Khasi arong no saka, Khasi song no saka, Khasi team no nor go faidi. Northeast ni side ta pasta media channel fainai, Mizo fainai, angka Khasi fainai, angke Assam to fainai no, Assamese to news to fainai no. Tripura siming tong yamo, oje burden and burning tong mani. Omong problem through Tripura simia. Teruk akamo nugui tong useng. Ke Meghalaya bo sung nugui tong. Tabuk on des ni borok fainai rong duita seat mar khar jago. Tabu borok dabi khai tong sum ta chaite seat bari dinni. General seat constituency. Gara borok Khasi rok borok unity tong ni bong adino bong aro mayang tong. Jemon Nagaland no ekta seat yakari mar kha general seat. Assam to pray around 50-50 haing tong. Assam ni je obostha Tripura ni sing hai obostha ngani abu tai bisidin kare. Inge sing 6 sister and 1 brother sing thangsa Sikkim ni borok bo fainai. Sing thangsa ke jodi choba khaiman khake ograta Tripura len tam mayang nai. Jokhon Telangana mana thangpuro Hyderabad churo Hyderabad chim borok fight khaya. Aro pura South Indian bongno South India je state tong mane borok thangsa ke choba khaino tini bo Telangana mano. IPFT long live, UIPFT long live, Artisa long live, Borok Dafa long live, IPFT University Tripura stem nice, UIPFT University Tripura stem nice, IWFT University Tripura stem nice, Artisa University Tripura stem nice.